दिनैनि भिडिअ'खा जों दाबो थाइजौ खांनायनि बागै थांनांगौ दाख्लै बोसोरनि थाइजौ ल'सो मासियाखौ नों नायगोन ना दिनै भिडिअ apa sih Tito जों बैनि थाइजौनो खावसानि मांजाखौ जों मावनाय रां मा दं थाइगंराव लालायनो थाइगं ज'थ' हारिया ज'थ' लांफैनाय Ini ceng keluar sana keluar tasu guys. Nari. Wah, nari bailak tadi ya. Mr. King Kong. Nu Thai bus kok ya. Kok ya. Thai bus kok ya rantua. Mut khang nai le mut khang. ओके वाह रसी का दर के वाह बहुत टेस्टी के मुआई गुंनाय से आं saya शिक्षक ध्यान बस saya sini se reaction फाइदों बने साकल से फाइदा साइबांगला थाउजला देनो mahang yo asang na to ya ko tabu se lausuni patu labong lausuni patu patu spoilin